हेलौ गाइस दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि दुबारनि बारै ओटिसनाव फरायग्रोनानै लाग्रोबाय आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि काति बिहुनिसिम आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो नोंथांमोननिसिम। ओमफ्राय दिनैनि दिनाव ओमफ्राय सोरहा काति गासा होखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों माबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय दिनैथ' आसिन दाननि लास्ट नालाय ओमफ्राय जोंनि बाथौआरिफ्रा ओमफ्राय बेलेगफ्राबो सावोदां मिथिया आरो ओमफ्राय जोंनि बाथौआरिफ्रा आसिन दाननि लास्ट खालि मोनाबिलि समाव माबा मा होनो माइ दुब्लि फोथाराव माबा बुट प्रसाद बावनानै गय जरा फाथै जरा होनानै साखि फोजोंहैयो आरो काति गासा सावहैयो आरो बेखौ काति कला होननानै बुङो, काति गासाबो होनो, ओमफ्राय काति बिहु होननानै बुङो हारसाफ्रा। ओमफ्राय बेयाव फैनानै ओमफ्राय न'नि मन्दिरावबो हाबसिगोन, ओमफ्राय लामा लांगोनायावबो ओमफ्राय थालिर जरासे गायनानै ओमफ्राय बिदिनो एसे साजायसिगोन, ओमफ्राय जेवारि बाथि लागायसिगोन गय जरा फाथै जरा होनानै हायावहा, ओमफ्राय बिदिनो जेवारि साखि फोजोंनानै माबायो आरोना बरायो, लोखि बरायनाय जाबाय आरोना गायसिमोन। ओमफ्राय सोरहा सावखो ओमफ्राय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो। ओमफ्राय आंहाबो थाग थियारि खालामदोंसै आरोना काति बिहुनि थाखायनो। ओमफ्राय माखासे मावखांबायानो आंहा गायसिमोन, ओमफ्राय आं मावनाय माखासेखौ देखायनो हायासै आरो आं भिडिअ लाग्रा हमनानै होग्रा रावबो गैया नालाय, एखे हारसिंसो जायो नालाय आङो खामानि मावनायाव। ओमफ्राय आइया बाजाराव थांदों नालाय दिनै सुनिबार नालाय मैगं लांदोंमोन, ओमफ्राय बाबायाबो ओमफ्राय मायाबो थांदों, रायजोनि खामानि सोलिदोंमोन एसे दसे फुंसेनो। ओमफ्राय दायो थास' नामा लायनो थांबाय अमानो होनो, ओमफ्राय थास' दंफां आरो दा। ओमफ्राय दायो थालिर दाननांगौ, नारेंखल दानबावनांगौ दङ, नारेंखल फिथाइ बिगुर दाननांगौ दंबावो, बुट प्रसाद बानायनांगौ आरोना। ओमफ्राय दाथ' सामफु 11थाया बारबाय आरोना, 11:30 जाबाय आरोना। ओमफ्राय दाहाय ओंखाम जानोसै, जानानै ओमफ्राय दा बेलासियाव मावनोसै आरोना, थालिरखौ गायनोसै, ओमफ्राय बिदिनो गेट सेट साजायनोसै आरो एसे एनैनो। ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायगोन आरो आं ना, नोंथांमोना आंजों जोबजासिम फैफाबानो जाबाय आरोना। बिदिब्ला फैफादो। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आथ' बिनि सायावनो जाहैगोन आरोना, बिनि अनगायै जेबो भिडिअ लाबोनो हाखानाय नङा आरोना, काति बिहुनि थाखायल' ससे भिडिअ लाबोनाय जागोन आरो नोंथांमोना बेखौनो जोबजासिम नायना होबानो जाबाय आरोना। बिदिब्ला फैफादो नोंथांमोना आंजों लोगोसे। नै लोगोफोर, ओमफ्राय थालिर जाबनै बे मोनानि थाखाय, ओमफ्राय बे गाबोन फुंनि थाखाय लाबोखाबाय आरोना। ओमफ्राय खुन्दुं आवा, ओमफ्राय नै आफेल आधा केजि, ओमफ्राय आंगुर बेल' आरोना। ओमफ्राय आं बुटखौ बेयाव सोमना दोनबाय, ओमफ्राय नै थाव जगार दंखाजोबो, ओमफ्राय खुसेराबो दंखायो नालाय। ओमफ्राय नैबे खुन्दुं आवाखौसो ओमफ्राय बानायना दोनखानांसिगोन आंहा, नङाबा दा हास्लाबनाय नङा। ओमफ्राय नारेंखलाबो दंखायो, बिगुर दाननांगौ आरोना। थावाबो बेयाव एसेल'सो, ओमफ्राय आं बेखौ साखि लागायनो थाखाय माबा खालामना दोनखानोसै, नङाबा दा हानाय नङा लोगोफोर। ओमफ्राय आं बे खुन्दुंखौ ओमफ्राय फिसा माबा खालामनानै लानो नागिरदों आरोना, दा हास्लाबनाय नङा खालामना दोनखानोसै आङो। ओमफ्राय नारेंखल बिगुर दानबावनांगौसो, हास्लाबथारा एखे माला मोनायो फात्ताखौनो मोना आरोना गायसिमोन। 12था जागौना हाबाथाय दसेनो थांखायो साना द्रोबनो। नै लोगोफोर, ओमफ्राय दायो आं नारेंखल बिगुर दानना लानोसै आरोना, थाइनै आरोना, बेयो मोनानि। ओमफ्राय नै थाइसेया गाबोन अखानायैनि आरोना, फुंनि। खननै होनांगौ जायो नालाय, खनथामानो जायो आरोना गायसिमोन। लास्ट खालि मोनाखालि बावला आरोना। ओमफ्राय दिनै मोनाबिलियाव होसिगोन, ओमफ्राय गाबोन अखानायै फुङाव होसिगोन, ओमफ्राय आरो मोनाबिलियाव होबावो आरोना, ओरैनो खलाल' आन्था होना दोनसिगोन आरो। ओमफ्राय बावखानाय जाबाय नालाय। ओमफ्राय आरो सोरबा मोनायाव होयो आरोना, 1 थारिख खालिसो। दानो गायगोन माथो थालिर। ओमफ्राय खायसे 1 थारिख खालि माबायो आरो होयो आरो। ओमफ्राय जोंनि बाथौआरिफोरनिया आसिन दाननि लास्ट खालिनो होयो आरोना, बिलिफाङाव मोनाबिलियाव दुब्लि फोथार माइ फोथाराव। ओमफ्राय बिदिनो आबादथिलिफ्राव हैयो आरोना लागायनानै खला, ओमफ्राय बुट प्रसाद बावनानै गय जरा फाथै जरा होनानै। ओमफ्राय खायसे ओमफ्राय 1 थारिख खालि मानियो आरो मोनाबिलियाव। ओमफ्राय जोंना एडभान्स आरोना, जोंना खनथामानो जायो, 1 थारिख खालिबो फालिनाय जायो, ओमफ्राय 1 थारिख हाबगोननि सिगांबो फालिनाय जायो आरोना, बिलिफां समाव होनाय जायो आरोना। आसिन दाननि लास्ट आरोना गायसिमोन। ओमफ्राय आं नै थाइनै लादों, नै थाइसे थाइनै
थाइसे फुंनि थाइसे मोनानि आरोना दानना लानोसै आं गायसिम बेखौ बायना दोननाया ओइ सिगां भिडिअ खोन्थाखादोंना आङो बिश्वकर्मायावनो बायना दोननायमोन आरोना जा गोबाव जाबाय मास मोनसे बारबायदां मास मोनसेयानो बारबाय आरोना नारेंखलालाय सिगांनि दाननाया मोजां गोजामोन आरोना बेबो मोजां जानो हागौ मोजां नंगौ नङाथाय गाबोन दानबासो मिथिगोन दा मोना दानबासो मिथिसिगोन दानखानोसै आङो दा हास्लाबनाय नङा ओके माबा जाथारो हर थौलायलायनो नागिरो एसे थाइनै ओमफ्राय आइया ओंखाम संग्रा मुसिनो नागिरदों आरोना ओमफ्राय बारान्दाखौ दाख्लैनो बिस्थिबारखालिनो लिरखाबाय ओमफ्राय ओंखाम संग्रा मुसिनो नागिरदों आरो हाजों दानना लानोसै आङो एम्फौआ गैलियानो माथो bisa नौस'नो फिथोबा सेरसेयाव bisa saya buku kan ayo buku kan ya anak yang dibilang pisau cuma kan lihat sono 전 no ibu sana ya bisa lebih dan kita sampai jatuh kita tak sih yang kurus aja bisa tahu bisa deh hakaf kaza iba tuh kan kan bisa kan cibon dulu ya bisa tak kata baki hakaf kaza iba bisa deh karena abang pergi kali dokan nanti hakaf saha mitai yang bisa tahu dia bisa deh लोगोफोर नै माबा खिलिहांबायमोन आरोना थमेनमेन ओंखारबायमोन मेगना बायस'बाय बिनि लोगो थाइनै गायदों आं सिगां भिडिअ खोन्थाखांबाय आं नै गोरलै बिनि माबाया थमस्र' बायस'बाय आं माबामोन नै लोगोफोर बेबो गाजा ओंखारबाय आरोना गायसिमोन दोननायानो बायना दोननायानो मास मोनसे बारलायबायना गायसिमोन बेहा ओंखारहांबायमोन सेरेसो आरोना गायसिमोन फिसा नै लोगोफोर ओमफ्राय आं दायो नारेंखलखौ दानखांबाय आरो ओमफ्राय बिगुर आराम सैना दोनबाय ओमफ्राय दाहाय एसे सोरां बारांनो माबानोसै आरोना गायसिमोन नैहा एसे फिसा नैबेहा एसे गिदिर थाइसेया नै लोगोफोर ओमफ्राय आङो थालिर दानायखौथ' खोन्थायासै ओमफ्राय डाइरेक्ट केक खालामनायखौसो खोन्थाबाय आरोना गायसिमोन ओमफ्राय बिबारा नैयोना एसेल'सो आरोना गैला एन्जर जालाजोब्बाय आरोना सिगांसो आरोना ओमफ्राय बेखौनो थि दोनबाय थादों आरोना ओमफ्राय नै गोजान होबाय आरोना ओमफ्राय दायो बेयाव खलाल' होनांसिगौ आरो ओमफ्राय दुगैनांगौ मोनालायसिगोन होनना गायसिमोन ओमफ्राय जि मावनायाव जा दसेनो फात्ता मोनस्लाबा आरोना सान हाबनायखौ नै बिदि साजायबाय आरोना नै जरासे थालिर गायबाय ओमफ्राय बिबार एसे होबाय आरोना ओमफ्राय बेयाव दायखौ लानोसै ओमफ्राय बे हायाव गंनै होनोसै गंसे ओमफ्राय बेयाव गंनै ओमफ्राय बेयाव खैथा होनाय जानोसै दा होनोसै आरो ओमफ्राय मा होनो लाइट मोननांगौमोन ख्लाब ख्लिब जायोना लाइट बै दिवालियाव होयोना गैयाब्रा ओमफ्राय बायनो हायासै देग्लायबो गायसिमोन बेखौ होबा जि आराम साजिखायो आरोना ओमफ्राय देग्लाय जोंनि काति बिहुजों कालि फुजाजों एसे खाथि गोलैदों आरोना ओमफ्राय कालि फुजाया समबाराव ना मायाव मोनदों आरोना ओमफ्राय जोंना दिनै सावगोन दिनै सुनिबार बिलिफाङाव सावनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव मन्दिराव सावगोन ओमफ्राय बेयावबो लामायाव आन्था होगोन आरोना हायाव आन्था ओमफ्राय गोजौआव होथ'वा आरो मोनायावल' ओमफ्राय देवबार मोनायावबो होगोन आरोना बेयावबो होगोन आरो मन्दिरावबो खनथामानो जायो आरोना गायसिमोन होनाया गाबोन 1 थारिख हाबगोन आरोना कार्तिक मासनि ओमफ्राय रायजो मन्दिराव हाबगोन आरोना गायसिमोन नोंथांमोननो गाबोन एसे देखायगोन आरोना ओमफ्राय दा लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोन ओमफ्राय आं दुगैना लानोसै ओमफ्राय पस्ट खालामनांगौ गायसिमोन दा बेयाव एसे गोबाव लालायगोन नारेंखल फिथाइ दाननायाव गायसिमोन बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा दासिमबो खलाखौनो होनो मोनाखै आरोना माबा जालायबाय 5:30 जालायबाय आरोना खोमसि जालायबाय ओमफ्राय बाबाया दुब्लियाव हैबाय आरोना बै जोंहा मैगं फोग्रायाव आरोना जोंहाथ' बेयाव माइ गैया नालाय माइआ बेलेग गोजानावसो दं नालाय हैयासै आरोना ओमफ्राय बेयावनो हैबाय आरो मैगं फोथारावनो हैबाय आरो जोंना ओमफ्राय नै खला थलाखौनो होनो मोनाखै दासिमबो आंहा ओमफ्राय आं दा हाबनोसै आरो ओमफ्राय दा आं होखांबासो देखायनाय जासिगोन आरोना ओमफ्राय बुद प्रसाद बानायनायाव जि गोबाव लाबाय नारेंखल माबा बिगुर दाननायावनो गायसिमोन मोनालायबाय
माला मोनै फात्ताखौनो मोनस्लाबा बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनसिगोन आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दासो 7ता जाहां जालायबाय आरोना दासो होखांदों ओमफ्राय नै जोंहा खोमसि जालायबाय ओमफ्राय नै बेयावबो होबाय बाथौ गुदियाव होबाय बा राजा होबाय माइनावआवबो होबाय ओमफ्राय शिब बिसरियावबो होबाय ओमफ्रायो शिबआवबो होबाय आरोना ओमफ्राय र' लामाथिंबो देखायनोसै आङो ओमफ्राय दरखंखौ मोननै होबाय आरोना नै गायसिमोन ओमफ्राय लामानिया ओमफ्राय नैबेयावनो लाइट होनो मोननांगौमोन आरोना जा आराम नुगौमोन लाइट होनो मोननायबा गैया लाइटखौनो बायनो हायासै गायसिमोन बिदि होबाय आरो र' ओरै देखायनो नोंथांमोन नै इथिं मोखां आरोना ओरै हाबलांनाय आरोना नै हायावबो होबाय गाहाय ओमफ्राय नै इयाव मोनसे इयाव मोनब्रै होबाय आरोना बारा हायासै ख्रि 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 होनोबो हायो आरोना ओमफ्राय थावाबो गैबाङा एसेल' बायनानै लाबोदों थावखौबो आधा लिटारल' आरोना गाबोन बायफिननांसिगोनसो गाबोननिखौ नै लोगोफोर ओमफ्राय केमेरानि लाइटखौनो होनो बावबावदों ओमफ्राय आं मोजां खोन्थाबाय आरोना एबार केमेरानि लाइटखौ होनानै केमेरायाबो 1 लाखनि नालाय नोगोद दामनि नालाय ओंखायनो जि मोजां ख्रा ख्रा नुखायो गायसिमोन ओमफ्राय बिबाराबो नै एसेल' साजायनो हाबाय आरोना ओमफ्राय बेयाव लाइट होनो हानायमोनबा जा आराम नुगौमोन आरोना गायसिमोन हायावबो होबाय आरोना बे हाबनाय आरोना गायसिमोन ओमफ्राय नै बिथिं ओरै थांनाय आरोना ओमफ्राय ओइथिंनिफ्राय ओरै फैनाय आरोना गायसिमोन नायनानै लादो नै लाइट गैया नालाय खोमसि नुखायो नै मानसिखौनो नुवा आरोना गायसिमोन बेखिनियानोमोन आरोना माबानि कार्तिक गासानि माबा आरो कार्तिक बिहुनि कार्तिक गासा गावनाय आरो सावनाया माबा गावनाय सावनाया आरोना ओमफ्राय आं बेखौनो ससे भिडिअ लानाय जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि सानसेनिफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदों अननानै साबसक्राइब खालामना होदोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना नेनानै थादो आरोना बाय बाय गुड नाइट गायसिमोन